दिनै फिन बराक सेरफांसिम दावबायदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। गोबां बोसोर बाबेनलांनायनि उनाव फिन सिलचराव दैबानाजों मोगा-मोगि जानांदों। दिनै फोसावनानै होगोन DID लिटिल मास्टार सेसन 5 नि बादायारिफोरनि फिथाइखौ। आसामनि साथाम बादायारिफोरा देरहानो हादों होननानै समाजारि बिजोङाव फोसावनायखौ नुनो मोन्दों। सानफ्रामबो सोलिगासिनो दं महाराष्ट्रनि राजखान्थिया। एकनाथ शिन्देनि हान्जाया गोदान राजखान्थि हान्जा दानो थांखि लानाया सोराङाव फैदों। महाराष्ट्रनि सा 16 उदां बिजाथिफोरा बिबाननिफ्राय एरख'जानो हागौ। बे फोसावथायखौ समबाराव फोसावगोन महाराष्ट्र आयेन आफादनि बुंथिगिरिया। महाराष्ट्रनिफ्राय फैनाय MLAफोरा रेडिसन ब्लू हटेलाव बुकिंखौ साननै बारायबावबाय। 28 जुनसिम बुकिं खालामदोंमोनब्लाबो 30 जुनसिम बारायबाय बेनि सानखौ। आसामनाङै दैबानानि उदखार दिनैसिमबो मोजां थासारियाव फैयाखै आसामनि जिल्लाफोराव। दैबानानि अनसुंथाइनि मुङाव रां दाबिनाया सोराङाव फैदों। ट्रेक्टरनि भारा हिसाबै मोनफ्रोम माइरं बस्थायाव 50 रां लानाया सोराङाव फैदों नलबारियाव। सिलचराव 20 लिटार लोंग्रा दैनि बेसेना 70 रांनि सोलाय 500 रांसिम बारायबाय। केमेरायाव सेबखांजादों बेनि नुथाया। आसाम केबिनेटआव माखासे गोनांथार बिथांखि नाजावदों। दै लोमजानाय नखरफोरनो खहा सुफुंनो बिबान होदों साफ्रोम मन्थ्रिफोरखौ। दिनै अम्बुबासि मेलानि जोबथा सान ओंखारनाय लोगो लोगो गाहाय हाबग्रा लामानि दरजाखौ खेवनायनि उनावनो रोजा रोजा सिबियारिफोरा फारि जानानै दं थानसालिनि लांगोनायाव। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।